हेल्लो लोगोफोर गोदान भिडिअ खनसे बयखौबो बरायलायबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ जाय नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांलायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो नै फार्स्ट टाइम खानायखौ सुनानैहाय ड्राइ खालामनानै स्ट्रेट खालामनो लादों आरोना लोगोफोर स्ट्रेटथ' खालामा उनावसो खालामगोन दायो माने फार्स्ट क्रिम फोननो लादों बे फार्स्ट क्रिमखौहाय आंनो एप्लाइ बानायबाय ओमफ्राय मोजां मासाज खालामनानै लानांगौ जायो आरोना बे फार्स्ट क्रिमखौहाय ओमफ्राय सोरनिबा खानायाव मासाजखौ खम नांगौ सोरनियावबा बारा नांगौ ओमफ्राय नै आं बिराद मोजांहाय फिसा गोबा लानानै मासाज खालामगासिनो आरोना लोगोफोर दर्जाया थां जादों गथ' गेलेगासिनो नालाय फांनोबो हायाखै नै मोदानदों आरोना ओमफ्राय दायो आङो खानायखौ बेफोरबायदिनो फिसा गोबा लानानै क्रिमखौ फोनजोबनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर जोबजासिम नायदों होमबासो बुजिगोन भिडिअखौ थ' लोगोफोर आंनाव कमेन्टआव सोरबा सोंहरबाय थायो आरोना मानो होनबा खानाय बोनायखौहाय माबायदि मा होयो माबोरै खालामो मोजां जायो खोन्थानाय होननानै ओंखायनो खोन्थाना होबाय आं दिनै एसे लोगोफोर नायलांदो आरोना नोंसोरो ओमफ्राय दायो नै एप्लाइ बानायनाया जाखांबाय क्रिम फोननाया जाबाय जोब्बाय आरोना ओमफ्राय आङो बेखौ 30 मिनिटनि उनाव खनसे चेक खालामगोन लोगोफोर चेक खालामनांगौआ गोनांथार आरोना 30 मिनिटनि उनावहाय चेक खालामथारनांगौ ओमफ्राय दायो नै ड्राइ खालामबाय चेक खालामखांनानै आङो खानाया बोलिबाय नालाय बोलिनानै ओमफ्राय सुबाय आरोना लोगोफोर सुखांनानै वास खालामना लानानै आङो ड्राइ खालामनानै लाबाय ओमफ्राय ड्राइ खालामखांनानै बेयो मोजांहाय रानबाथाय आङो स्ट्रेट खालामसै आरोना लोगोफोर दायो बेखौ ड्राइ खालामना लाग्रोनोसै सानै होख्लायखादों माने थाब जानांगौ नालाय ओंखायनो सानै होबाय आरोना गथ' गोनां डिस्टार्ब जायो माने गोबाव थानो हाया बेनिखायनो जोङो सानै होदों आरोना लोगोफोर ड्रायारखौ जोंना भिडिअ हमग्राया बा आयनायाव नुलायो माने अनजालिखौ दानिया ड्राइ जाबाय आरोना रानबाय लोगोफोर मोजाङै फोराननानै लाग्रोबाय ओमफ्राय रानखांनानै दायो नै एकदम माने क्रिम होनायावनो खानाया जि साफा जाखादों बोनाय बायदि नुखादों आरोना खानाया बांद्राय कार्लि नंखायामोन नालाय स' दायो नै आङो फिसा सेक्सन लानानैहाय बेखौबो माने स्ट्रेट खालामनानै लानोसै आरोना मानो होनोबा स्ट्रेट खालामनायाव बयनिख्रुइबो हायोबाथाय बांसिन फिसा गोबा सेक्सन लानानैसो स्ट्रेट खालामनांगौ आरोना लोगोफोर होमबाना खानाया बांसिन मोजां जायो ओमफ्राय आङो नै गोबा सेक्सन लानानै स्ट्रेट खालामगासिनो बोगासिनो आरोना लोगोफोर स' बेखौहाय आङो बोनानै लाग्रोलायनोसै गासिखौबो नोंसोरो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना होमबासो मिथिगोन थ' लोगोफोर बेखौहाय गासिखौबो कमप्लिट स्ट्रेट खालामखांनानै आरोना आङो माने सेकेन्ड क्रिम फोनगोन आरोना सेकेन्ड क्रिम फोननाय भिडिअखौ आं होलायला सेकेन्ड क्रिमखौहायबो बेफोरबायदिनो मोजां फिसा लानानै एप्लाइ बानायनांखागौ बेखौ मिथिखायो ओंखायनो माने आङो सेकेन्डनि फोननायखौ देखायलायला आरोना लोगोफोर फाइनाल लुकखौ आं खनसेनो खिथिखानोसै भिडिअआ गोलाव जायो नालाय सेकेन्ड क्रिम फोननाय सुनायखौहाय देखायलायला आरोना लोगोफोर थ' नै बोना एसे बोखांनानै खानाया माबायदि रिजाल्ट मोनदों नै बेखौ देखायबाय आङो एसे नायनाय साफा जोंखादों आरोना ओमफ्राय नै फाइनाल लुक लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव बानायाखै एसेल' बानायदों आरोना ओमफ्राय दायो नै फाइनाल लुकआव माबायदि नुखो नायदों बिराद मोजां जादों आरोना खानाया मानो होनबा सिल्कि माने जोंदों आरोना बिराद जोंखादों ओमफ्राय बरिया नुखादों फाइनाल लुक आरोना लोगोफोर बेखौ आङो ओमफ्राय एसे हागोन आरोना बे बिजौखौहाय हानानै लागोन हाथ'वाखै दायो नै हाबाय हाखांनानै माबायदि नुखो लोगोफोर हाबाय आङो खानायखौ हानानै लाबाय जि मोजां नुखाबाय नै
थ' दायो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामखायाखै मोजांथार जादों नै खानाया ओमफ्राय बेयाव माने थाव फोनबाय थानो थिनदों आरो आंना सानफ्रामबो माने थाव खनसे सानसेयाव खनसेबो हायो खननै हायो फुननानै लानांगौ स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जोब्बाय आरोना लोगोफोर टाटा बाय बाय